मानि नाम मोनबाबो जायख्लं बसुमतारी मा थाखोआव फरायो दा थाखो स्नियाव मोजां फरायफोराव दे दा गोजोनदों ना बाबाखौ लोगो मोननानै बेवायालाय उन्दैमोन औ बे समाव उन्दै गालांदों ना आच्छा आच्छा गासैनिसिमबो जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ नायगिरि गासैनि नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। नंगौ थारैनो जोङो थांनाय 20 सेप्तेम्बरावहाय जों गेलेफुङाव थांनानै भुटानाव जोंहा गेलेफु PS केस नाम्बार 15/2016 बिथांमोना बे केसै 8 बोसोर जेल जानानै दङमोन। बे 8 बोसोर जेल जानायखौहाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB अर्थात जोङो बारग' NDFBफोरा गासैबो चिफ सारखौ जोङो मिटिं खालाम रायलाय जों खावलाय चिफ सारनि नाजानायाव बिथां प्रमद बर' चिफ सारनि नाजानायावहाय बिथाङा राजानो लाइजाम लिरहरो। राजायाबो राजि जालायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ भुटान जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो। थिग बेबायदियैनो जोङो 20 तारिख खालि थाङो। बेवहाय जोंजों लोगोसे चिफ सारानो गावनो थांफादों। थांफानानै जों गेलेफुनिफ्राय जों हेन्ड अभार खालामनानै लानानै फैदों। लानानै फैनानै जोङो सिगनेटआव हरसे थादों। बिनि अखानायै बिथांमोनखौ गुवाहाटियाव लांदों। गुवाहाटियाव लांनानै ओइदिनखालिनो मोनायावनो गावबागाव न'आव बिथांमोनखौ लाबोदों। दा बिनि गुदियावनो जोंहा जाय बिथां प्रमद बर' सारा बिथांमोनखौहाय बख'नायावहाय सान हर नाजानानै दुखु खस्थ' लानानै दिनै बे खामानिखौ मावबाय। जों गिबियावनो बारग' आफादनि जानानै जों बिथांनिसिम जोङो सिबिनाय आरो जों मान बावनायखौ बावहरग्रोयो। दा बेबायदिनो जोङो 20 तारिखनि उनाव गनानै बिथांमोना माब्रै दं मा हालोदाव दङ जोङो सानब्रैनि उनावब्लाबो फैनानै जों भिजिट खालामफैबाय। जों खबर लाफैबाय बिथांमोना मोजाङैनो दङ। जों गिबि खेब जोङो फाकुन नार्जारि बान्दोगुरि गामिनि जों बे फंबायनाव हाबबोबाय। दिनै दा जोङो नैबे काजोलगावनि सिङाव थानाय जिबन बसुमतारीनि जों बिनि न'खराव फैबाय। बिथाङाबो मोजाङैनो दङ। दा मोजाङै मोजां संसार जालांनो आं बेखौबो खावलायो। आरो बिनि गिदिरथार बाथ्रायानो जाहैबाय जोंहा दिनै जाय बिमाया गावनि असे फिसाखौ मोनफिनदों, जाय गथ' उन्दैसा दिनै 7 थाखोआव फरायनाय बियो 8 बोसोर बिफा एबा बाबा होननानै गाबज्रिनो मोनाखैमोन। दिनै बिथाङा गावनि बिफाखौ लोगो मोननानै थारैनो खुसि। आरो बिथाङाबो दिनै गावनि अनजालि बिसि आरो गथ'खौ लोगो मोनफिननानै थारैनो खुसि। दा बेबायदि जों खाफाल गोनां होननांगोन गासै एक्स NDFBफोरा। मानो होननानै बुङोबा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनाया जोंनि थाखाय गिदिर खामानि होननानै। आरो बिनि गुदियावनो आरो खेबसेबाव जोंहा BTRनि जेसेबां माबायाव थानाय सिस्टेमाव थानाय जोंनि प्रमद बर' सार, गबिन्द रेंगा सार बिथांमोननि गासै नाजानायाव दिनै बे खामानिफोरा जाफुंदों। आरो जों बे 20 तारिख खालि गेलेफुङाव थांनाय बाहागो लाहैनायावबो फेरेंगा साराबो दंफायोमोन। दा जोङो बिथांमोनखौ दिनै लाबोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोङो खावलायबावगोन बिथांमोननि संसार जानाया जाहाथे मोजां जायो बिनि राहा लामा जिहेथु लायो। बेनिखायनो जोङो BTRनि खुंथायनि जों मानगोनां प्रमद बर' सारनाव खावलायगोन जाहाथे बिथां 6 जननो मोनसे स्किम हरनानै बिथांमोननि संसार जानायनि राहा लामाखौ खालामो। गोजोन्थों। जिहेतु 6 जन गबोदोंमोन माखासेनि न'खरफ्राव नोंथांमोना दावबायगोन? औ जोङो दिनै बे न'खरनियाव दावबाय। जों दा सरलपारा थांगोन। सरलपारा थांनानै जों न'खरनि दङ बिथांमोनखौ जों उदिस लाहैगोन। बिनि उनाव सनितपुर डिस्ट्रिक्टनिखौ जों साननैसो उनाव जोङो थांगोन। गोजोन्थों।